जों नुनो मोनदों जों जायखौ आसा खालामदोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों बयखौ समानै नायगोन रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन आरो पार्टिनि बिजेपि इउपिफोर बयखौ समानै नायनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै दिनै 5 बोसोर जानोसै 4 बोसोर थांबायानो बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं आरो जों फैगोन जे बिटिसिनि जे अबस्था बे अबस्थाखौ नायबा जोबोद दुखुनांथाव बिटिसिआ जोबलांलांबाय आमथिखा मालिबिथा बावहाय थांनो होनना फैदोंमोन ओमफ्राय फुङावनो फैदोंमोन मेंबायबो दा खैला मैलायाव थालांसै बिबोनांनाव थालांनो माने हास्लाबनाय नंला बेकग्राउन्डआ लेथ्राथार जाय हक होनाय जाबाय जेखाइबो दङ गंसे सम सम ना गुरहैयो बिबोनाङा बिनो ना गुरनायखौनो मालाबा स्टेटास होयो आङो बेफोरबायदि जाय हक मैयानि दिनाव ना 15 आगष्ट 15 आगस्टआव बाइक साखावनाय ना बेफोरनि सायाव गोख्रों एक्सन बा मैया जायफ्रा पुलिसफ्रा बै गथ'फोरखौ बुनाय ना जाय बाइकखौ साब्रांनानै खारदावनाय बेफोरखौ साजा होनाय बेफोर बोरैबाबा सासपेन्ड जानोबो हागौ नामा बा बे मोनसे एसे पुलिसनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनायखौ जों नुदों थ' जायोब्लाथ' माबोरै जानांगौ आरो ओमफ्राय नैबे मोनसे जिनिसा साननो गोनां जानानै फैदों मानो होनना बुङोब्ला जिहेतु पुलिसफोरा दिनैहाय बुनाय ना बै बुनाया आंनि हिसाबाव बारा मोजां जायाखै होननानै आं सानो लोगोसे आरोबाव बाइकखौ सानानै खोमा खाथियाव होनाया बेसेबां जुक्ति ना होमबा कमेन्ट सेक्सनाव एसे लिरनानै हर बावहाय पलिटिक्सनि बाथ्रा फैया मोनसे भिडिअ'आव होगासिनो दङ आरो जोबथारनायाव बे बाइक साखावग्राफोरनि माखासे भिडिअ'खौ होनो थांगासिनो दङ दा संश्लिष्टनि गेजेराव जोंना 17 जन बिसिनि 17 जन दा बेखौ लानानै सरकार दादों नाथाय दिनै जों नुनो मोनदों जों जायखौ आसा खालामदोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों बयखौ समानै नायगोन रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन आरो पार्टिनि बिजेपि इउपिफोर बयखौ समानै नायनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै नंगौ प्रमद बर'आ जोबोद गोरों साननो हानाय केपासिटि दं बेहा बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया बिथाङा गोबां गियान दं गोबां थियरिटिकेल बिथां जोबोद एक्सपार्ट नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया दिनै 5 बोसोर जानोसै 4 बोसोर थांबायानो बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै माखासे मिशन लादों 35टा मिशन बे मिशनखौ दिनै मिशना थियरियाव दं प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै बे थियरिखौ जोङो प्रेक्टिकेल लाबोनो हायोब्ला निस्सय जोंहा जौगाखांनाय जागौमोन नाथाय जों नुनो मोनाखै नंखायनो दिनैहाय जोंनि गासिबो जोंनि मण्डल कमिटिनि दैदेनगिरिफोर जोंनि गासै कार्जकर्ता आरो जोंनि गासिबो एमसिएलए इएमफोरनि खावलायनायाव आरो प्रेक्टिकेलि जोंनि पार्टिया एथ' स्ट्रं बे स्ट्रं जासेयावबो एमएलए इलेक्सन जा एमपि इलेक्सन जाखांनायनि उनाव जोंखौ बुङो बिजेपिआ भट होआखै बहा बिजेपिनि वार्कार दं बिदि बुङो बिसिनि लिडारफ्रा ओंखायनो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिनि गोसोआव नांदों आघात मोनदों जाय बिजेपिनि हांजोंनो बिजेपिनि अक्सिजेनजों दिनै इउपिपिएल सरकार बिटिसिआव जानानै दं प्रमद बर' सरकार गसंनानै दं बेखौ दिनै बावनो नागिरदों ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों बिजेपिआ एबार आलादा बे बिटिसि इलेक्सन गेलेगोन बेवहाय खुनु गोरोन्थि जानांगौनि खोथाया गोनो गोथो जानांगौनि खोथाया जों जौगाखांनांगोन खामानि मावनांगोन आरो जोंहा बेवहाय एलायन्स जायोब्लाबो जों स्ट्रं एलायन्स जानांगोन दुर्बल एलायन्स जानांगोन जों स्ट्रं पार्टि हिसाबै जों दिनै स्ट्रं दिनै प्रत्येक समस्यानो प्रत्येक मन्डलाव जों बिजेपिआ गोबां स्ट्रं दा स्ट्रंआव जों दिनै मानो मालायनि आथिं हमबाय थानो जोंखौबो आथिं हमनांगोन बिसोर बेबायदि दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों आरो बेबायदिनो जों खामानि मावनो ओंखारदों जोंहा दिनै गोबां मावनांगौ दं जाथि हिसाबैनो हारि हिसाबैनो गोबां मावनांगौ दं दिनैहाय बे जायगायावनो जों थांनानै थानांगोन बे जायगायावनो जों जौगाखांनांगोन दिनै नुदों एक सेथिया खामानि मावै जोंनि पार्टिफोरखौ डिसलिगार खालामदों दिनैहाय जोंनि इएमफोरनो बिजेपिनि इएम एमसिएलएफोरनो स्किम होआ जेबो होआ अयरास गावसिनि इउपिपिएलनि जेसेबां
प्राइमारियानो होन ब्लक कमिटियानो बिसोर स्किम हरै हरै खाय मावदों गावसिनि इउपिपिएलनि एमसिएलएफोरनो खाय मावदों स्किम हरदों नाथाय जोङो बिब्लाबो सब समाय गैया दिनैसिम जोंखौ नापात्ता खालामदों होमब्ला जों पार्टियाबो थांगोन पार्टियाबो थांनांगोन जोंनि पार्टिनि बोलोजों बे सरकार दं बाहाय जोंखौ नेवसिदों नासयदों दा बिदि जों बिसोर नासयजानो जोंनाबो गोरा स्ट्रं दा नंखाय जोङो दिनै प्रधान मन्त्रि बा जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया सिन्था खालामदों जोङो बिपिएफखौबो नायबोबाय इउपिपिएलखौबो नायबोबाय जोङो एबार आलदायै इलेक्सन गेलेगोन इलेक्सननि उनाव मा जायो उननि खोथा दासिम खिन्थु इलेक्सनखौ जों आलदा गेलेगोन ओंखायनो दिनै जायगा जायगा हाबनानै जोंहा जुदि जयनिं बायदिसिना प्रग्राम खालामबाय थादों गोबां बाथ्राफोर बुंनांगौ दं रायजोफोर बोथोरा जोबोद गरम नोंथांमोना गोबां सम जिरायबाय आं बारा बुंनो लुबैयाखै आं आसा खालामदों जोङो दिनै नुदों जोंनि बिटिसिनि जे भटिं स्ट्रेंथ भट स्ट्रेंथ जोंहा संबिधान हिसाबै रिजार्भेसन सिना बेसेबां जायो 35% 100 बाहागोआव 35% जोंनि एसटि भट बेनिफ्राय 65%आनो दिनै नन बिटिसि नन एसटि होमब्ला जों नुबाय जोंनि एसटि भटआ बर' राभा गार' 35% बे 35% गेजेराव बिजेपि इउपिपिएल थाबाय बिपिएफ थाबाय बिजेपि थाबाय मोनथाम बाहागोआव रानगोन होमबा जों बेसेबां गोलैगोन जों माजों देरहानो खिन्थु दिनै नुबाय नन ट्राइबेल मानसिफ्रा गासिबो इउपिपिएलनो भट होआ बिजेपिआ लोगो जायोब्ला बिसोरनो भट होआ बिजेपिआ आलादा जानांगौ होननानै बिसोर बुंदों मानोना दिनै 65% नन ट्राइबेल जोंहा खमसे खम 50%आ नन ट्राइबेल भटआ बिजेपिआव दंखायो ओंखायनो दिनैहाय जोंहा 40टानि गेजेराव 30टाया नन ट्राइबेल देरहाबाय खुनु खोथा गैया आरो बे 30टा एसटि सिट बे एसटि सिटआव देरहानांगौब्ला जों बर' राभा गार' जों ओंखारबोनांगोन ज' जानांगोन आरो जोंनि फैगोन जे बिटिसिनि जे अबस्था बे अबस्थाखौ नायबा जोबोद दुखुनांथाव बिटिसिआ जोबलांलांबाय दा जों बिटिसिखौ बासायनांगौबा बिटिसिनि जे एकर्डनि जे मोनसे धोरोम बेखौ बासायनांगौबा जों बिजेपि जानानैनो सरकारनि जानानैनो जों बेखौ बासायनांगोन सोरनोबा हगारनानै लाब गैला रावबो हगारना हाग्रामा 17 बोसोर सालायबाय मावबाय जथेस्थ मावबाय दिनै प्रमद बरा फैबाय बोसोरब्रैयाव एथ' बदनाम जाबाय मा उफाय जोङो बदनामनि बाहागि लानानै जों दं बिजेपिआ नंखायनो दिनै बे बाहागि दारिजों जाला जों इलेक्सन गेलेगोन आलदायैनो जों देरहागोन सरकार दागोन आरो सरकार दानाया निर्घातखा नंखायनो बयखौ खावलायबाय दिनै नोंथांमोना जयेन जाफैदों नोंथांमोनखौ हामबाय होदों धन्यबाद होदों जों जयेन खालामबावनांगोन दिनै नोंथांमोना हाबगोन दिनैनिफ्राय नोंथाङा बिजेपिनि सोद्रोमानि न'खरनि साफा साफा सोद्रोमा जागोन जों जयैनो गोदान गोजाम खोथा गैया जों पार्टिनि थाखाय मावगोन जों इयुननि थाखाय मावगोन बिटिसिनि थाखाय मावगोन जों जाथिफोरनि थाखाय मावगोन बयबो जाहाथे बर' गार' राभा राजबंसि आदिबासि बाङालि हिन्दी